खुलुमबाय रायजोफोर। दाख्लै थांनाय सुनिबाराव आंनि हिन्जावा बेंकआव आप टु डेट खालायनो होननानै थांदोंमोन। नाथाय मा गोरोन्थि मोननानै थांदों? अन्नानै सोरबाफोर आंनि हिन्जावखौ नुबाय बायदोंबा, अबावबा लामा सामायाव लोगो मोनबाय बायदोंबा खेबसे आंनो रिजिना नोङो खेबसे फन हर। अन्नानै फैफिनदो। नों अन्नानै फैफिनदो। गथ'फ्रा आलाय सिलाय जाबाय। नोंखौ गोसो खाङै खाङै नानि मोनहा गाबगासिनो दङ। बिहामजो मा खालायनो, दाया सोरनाव नुदों? जोंथ' नोंखौ जेबो होनाखैमोन। दा नोङो बेंकआव होननानैसो थांदोंमोन। जोङो नोंखौथ' रायाखै, बुवाखैबो, होखाराखैबो। अबाव दङ नोङो? दे फैफिनदो। आन्दायबायदोंबा नोङो गोसो थारैनो फैफिननांगौ। आरो गथ'फ्राबो नै एकदम गोसोखांनानै नोंखौनो गाबलागासिनो दङ। दा आङो फिसौ गिदिरखौ बामनानै नोंखौ रिकुवेस्ट खालामहरबाय, नोङो फैफिननांसिगौ न'आव। मोजां गाज्रि सावरायलायनोसै, फैफिनदो। दा अबेबा आन्दायनानैसो थांफ्लांदों नामा नोंलाय? ना अबेबासो आलासि जाहैदोंमोन नामा? फैफिनदो नोङो। रिजिना, नोङो बहाय दङ? अन्नानै न'सिम फैफिनबा आं गोजोननाय मोनगोन। गथ'फ्राबो नोंखौ गोसो खांनानै जानाय लोंनाय जेबो गोजोन गैलिया। आंबो नोंखौ गोसो खांनानै जानो लोंनो खहाबलिया। नों बहाय दं? न' फारसे गोसो खांनानै फैफिनदो। नोङो बबेयावबा दंबाय बायदोंबा, आन्दायनानै थाबाय बायदोंबा सोरनिबा फनजों आंनाव कल खालायहर। आं नोंखौ लायनो थांगोन। नों बबे जायगायाव दङ बेखौल' नोङो आंनो खिथाहर। आं नोंखौ लायनो थांगोन। बबावबाफोर आन्दायबायनानै दंबायबायोबा नोङो आंनो खिथाहरनो हागोन। सोरबाफोर आंनि हिन्जाव रिजिना गथिखौ नुबाय बायदोंबा आं स्क्रिनाव मोनसे फन नाम्बार होनाय जागोन। 6000331670। बे नाम्बाराव आंनाव कल खालायहरनो हागोन। आरो बेयाव नङाबा मोनसे नाम्बार होबावनाय जागोन, 9957800350। बे नाम्बारावबो कल खालायहरनो हागोन। गोजोन्थों। खुलुमबाय। आं BM सोदोब चेनेलनि गेजेरजों दिनै फंनैसो खावलायहरनो लुबैदों। थांनाय 18 थारिखआव जोंना मैदम सामथाइबारि गामिनि आदै गेग्रानि फिसाजो सोमखोर औवारिनि बिसि रिजिना औवारिया 18 थारिख सानजौफुआव काजलगाव बेंकआव आप टु डेट खालामनो होननानै ओंखारलांदोंमोन। दिनैसिमबो न'आव गैया। दा जोङो न'खरा बयबो दुखु खालामदों, दिनैसिम मानो सफैयाखै। उन्दै गथ' सानै दं, अन्थाव बाथाव, आरो बिहाव बिखुनजो दं। बारि बागान दं, नायनांगौ, डिउटि होनांगौआ बेवहाय रिजिनानि खामानिमोन। दा जों मोनसेल' खावलायहरदों बेवहाय, नों बहाबाफोर दङबा गोख्रैनो थाबैनो बे न'खराव फैनो नाजा। आरो सौफैयोब्ला बियो जोबोद अनजाथाव, बाख्नायथाव। जों बेखौ लुबैदों। बे उन्दै उन्दै गथ' आरो आदै मादैमोनहा गोबां नार्भास जालांबाय, साननाय हनाया दुरबलथा जालांबाय नोंनि थाखाय। नों जेरावखि थाया, बेखायनो आं नैबे BM सोदोब चेनेलनि गेजेरजों खावलायदों, जेरावखि थाया एसे थाबैनो फैनो नाजा।